खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ इउपिपिएलआ आसाम बिसायख'थिनि सिगां बिजेपिनिफ्राय एनडिए स्टेटासखौ लानानै रोखा खालामनो नागिरदों। साहिसुलि ब्रह्म देबब्रत दासआ 2025 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलिया आसामनि क'क्राझाराव बिपिएफनि टिकेटखौ नोजोर होदों। क'क्राझार खुंथाया दैज्लां बोथोरनि सिगां दैबानानि थियारिफोरखौ नायफामबाय। आसाम बिसायख'थिनि सिगां मरिगावनि तामुलपुराव होबथानायनि बिथोन। बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय पुलिस सोलाय-सोल' खालामनो बिथोन होदों। इउपिपिएलआ मोन 15 मासि बादायनो थांखि लादों होननानै प्रमद बर'आ फोथायथि फोरमायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ इउपिपिएलआ आसाम बिसायख'थिनि सिगां बिजेपिनिफ्राय एनडिए स्टेटासखौ लानानै रोखा खालामनो नागिरदों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ फैगौ 2026 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थिनि सिगां एनडिएआव गावनि थाथायखौ लानानै बिजेपिनिफ्राय खेंफोरथि बिदों। खौरां मोननाय बादिब्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया 10 मार्चखालि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानो लाइजाम लिरनानै गोरोबलायनायाव दोलोनि थाथिनि सायाव नेमखान्थि बादियै खेंफोरथि होनो खावलायदों। लाइजामाव मख'नाय जादों दि बावैसो राजखान्थियारि बिबुंथि आरो जाथायफोरा एनडिएआव इउपिपिएलनि बिफावखौ लानानै बेले-बेजे सोमजिहोदों। बिटिसि बिसायख'थियाव गोख्रों दिन्थिफुंनायनि उनाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ एनडिए दोलोआव फैफिन्नायनि उनाव बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव राजखान्थियारि समानथाय सोलायनायनि गेजेरावनो बे जाथाया जादों। बिटिआर ओनसोलाव मोन 15 बिधान सभा बियाबफोर दं, जायनि थाखाय 9 एप्रिलाव जानो गोनां एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय बेयो मोनसे गोनांथार दावहा नांग्रा जायगा जागोन। नैथि खौराङाव दङ साहिसुलि ब्रह्म देबब्रत दासआ 2025 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। साहित्य अकादेमिया गुबुन भारतारि रावफोराव साबसिन थुनलाइयारि हाबाफोरखौ गनायथि होनानै साहित्य एकाडेमि बान्था 2025 नि देरहासारगिरिफोरनि मुंखौ फोसावबाय। बर' थाखोआव मुंदांखा लिरगिरि साहिसुलि ब्रह्मआ बिथांनि सल'मा दोंनै लामा मोनसे गाथोननि थाखाय बे बान्थाखौ मोननो हायो। समाजारि आयदाफोरखौ दिन्थिनाय आरो बर' थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय बे बिजाबखौ बयजोंबो बाख्नायनाय जादों। असमिया थाखोआव लिरगिरि देबब्रत दासआ गावनि सल'मा करही केलार साधुनि थाखाय मानगोनां बान्था मोननो हादों, जायखौ आथिखालनि असमिया थुनलाइयाव गोख्रों बुंफोरथि आरो बिहोमानि थाखाय बाख्नायनाय जादों। बोसोरारि बान्थाया लिरगिरिफोरखौ भारतारि थुनलाइयाव मख'जाथाव बिहोमा होनायनि थाखाय मान होयो आरो हादरनाङैनो राव आरो थुनलाइयारि दोरोंफोरनि बायदि रोखोमखौ फालियो। बे सिनायथिया आसामनि थुनलाइयारि समाजखौ गोग्गानाय लाबोदों। थामथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलिया आसामनि क'क्राझाराव बिपिएफनि टिकेटखौ नोजोर होदों। हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिया फैबाय थानाय 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि पार्टीनि टिकेटनि थाखाय आर'जलाइ होदों। बिथाङा 14 मार्चखालि क'क्राझाराव थानाय बिपिएफ जिल्ला मावख'आव दोलोनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनि नुजाथिनायाव गावनि आर'जलाइखौ गथायदों। सेउलि बिथाङा बुङो दि गुबुन हारिनि सुबुंफोरा बिथांखौ बिसायख'थि गेलेनो थाखाय थुलुंगा होदों आरो बिथाङा बियाबाव जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो लुबैदों। जुदि दोलोआ सायख'यो अब्ला बिथाङा मासियाव देरहासारगोन होननानै फोथायनाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं बिपिएफनि गागि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआबो बे टिकेटनि थाखाय आर'जलाइ होदों, जायनि थाखाय क'क्राझार बियाबनि थाखाय बादायलायनाया बांसिन बादायलु जादों। दोलोनि मिरु दैदेननाया बिजाथिनि सायाव जोबथा थिरांथा लागोन। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझार खुंथाया दैज्लां बोथोरनि सिगां दैबानानि थियारिफोरखौ नायफामबाय।
क'क्राझार जिल्ला खुंथाया फैगौ दैज्लां बोथोरनि सिगां दैबानानि थियारिखौ नायनो थाखाय 16 मार्च खालि मोनसे रिभिउ मिटिं खुंदों। बे जथुम्माखौ जिल्ला खैफोद सामलाय बिगोमा DDMA जिल्ला कमिशनार मावख'नि कनफारेन्स हलाव खुंदों। बे जथुम्माखौ जिल्ला कमिशनार पंकज चक्रबर्तीया दैदेनदोंमोन आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। DCआ गासै बिफानफोरखौ सांग्रां थानो आरो दैबानानि खैफोदखौ खमायनो थाखाय होबथानायनि राहा लानो बिथोन होयो। मावख'गिरिफोरखौ दैबाना गोनां गामिफोरखौ सिनायथिनो, लामा दालां आरो बान्दोफोरखौ नायसंनो आरो खहा जानाय सुबुंफोर आरो जिब-जुनारफोरनि थाखाय रिलिफ केम्प थियारि खालामनो बिथोन होनाय जादों। जानाय लोंनाय, लोंनाय दै, सावस्रि सिबिथाय आरो गोनांथार मुवा बेसादफोरनि सुबिदाखौ थि खालामनो बिफानफोरखौबो बिथोन होनाय जादों। दैबानानि समाव जिउ आरो धोन खहा जानायखौ खम खालामनो थाखाय खुंथाया बिफानफोरनि गेजेराव थाबैनो बिथांखि लानाय आरो गोरोबलायनायनि सायाव गोसो होयो। बाथि खौराङाव दङ आसाम बिसायख'थिनि सिगां मरिगावनि तामुलपुराव होबथानायनि बिथोन। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थि 2026 नि सिगां तामुलपुर आरो मरिगाव जिल्ला खुंथायफोरा बिसायख'थि समाव आयेन आरो आब्रुथि लाखिनो थाखाय होबथानाय बिथोन होदों। बे बिथोनखौ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS नि 163 दफानि सिङाव होनाय जादों। बे बिथोननि गेजेरजों गनायथि गैयाजासे सा 5 एबा बेनि बांसिन सुबुं थुबुर जानायखौ होबथानाय जादों। रायजोआरि जायगाफोराव हाथियार, बेरफ्रुग्रा मुवाफोर आरो खामग्रा मुवाफोर लांनायखौबो होबथानाय जादों। पटाखा बमा बाहायनायखौ होबथानाय जादों। मावख'गिरिफोरा बेखौबो बिथोन होदों दि बिसायख'थि फोसावदिंनायाव सोरखारि मावख', सोलोंथायारि फसंथान आरो आलासि न'फोरखौ बाहायनो नाङा। हादोरसायाव 9 एप्रिलाव बिसायख'थि जागोन। 6थि खौराङाव दङ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय पुलिस सोलाय-सोल' खालामनो बिथोन होदों। भारतनि बिसायख'थि आय'गआ उदां आरो मोजां बिसायख'थिखौ थि खालामनो थाखाय 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां गोबां IPS अफिसारफोरखौ सोलाय-सोल' खालामनो आरो थिसननो बिथोन होदों। 16 मार्चआव फोसावनाय बिथोननि बादिब्ला आसाम सरकारखौ बे सोलायनायखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायदों। समालिन सुबदर्शिनीखौ माजुलिनि सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट SSP महरै थिसननाय जादों, जेराव आर शीतल कुमारखौ खोला सालमारानि SSP महरै थिसननाय जादों। अंशल चौहानखौ शदियानि SSP, सुधाकर सिंहखौ चिरांनि SSP आरो महनलाल मीनाखौ धेमाजिनि SSP महरै थिसननाय जादों। आय'गआ हादोरसा सरकारखौ बिथोन होयो दि मावख'गिरिफोरा गावसोरनि गोदान थिसननायाव रिपर्ट होनांगौ आरो दिनै 17 मार्चनि गेजेराव कमप्लायन्स रिपर्ट जमा होनांगौ। जाय मावख'गिरिफोरा सोलाय-सोल' जादों बिथांमोनखौ भट होनाय समाव बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां बिबान होनाय जानाय नङा। 7थि खौराङाव दङ UPPLआ मोन 15 मासि बादायनो थांखि लादों होननानै प्रमद बर'आ फोथायथि फोरमायदों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ फैबाय थानाय 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव गावनि दोलोनि दिन्थिफुंनायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। खौरां बिजोंजों रायज्लायनानै बर'आ बुङो दि UPPL दोलोआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि मोन 15 एसेम्बलि मासिफोराव बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों आरो थाबैनो गावनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनो थाखाय थियारि जादों। बिथाङा बुंबावो दि दोलोआ दासान्दि जेबो इसिङारि जेंना गैया आरो बिसायख'थिनि थाखाय आबुङै साखाफारा जानानै दं। बर'आ ओनसोलनि बावैसो जालांनाय राजखान्थियारि जाथायफोरनि सायावबो बिबुंथि होयो आरो हाग्रामा महिलारीनि बिबुंथिफोरखौ लानानै सोंखारियो। बिथाङा बुङो दि दोलोआ गागि दैदेनगिरिफोरखौ मान होयो, नाथाय माखासे दैदेनगिरिफोरा UPPLखौ नागारनानै BPFआव हाबनायनि जाहोनफोरनि सायाव सोंथि खालामदों। 9 एप्रिलाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि सिगां UPPL आरो BPF दैदेनगिरिफोरनि गेजेराव राजखान्थियारि दाङाबाजि बांनायखौ नुनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।